अखा हायोब्लासो बिफां लाइफां रानज्रिंलांनाया थाजिम जायो, दैमा दैसाया फैलाव जायो। नोंसोर जोंखौ आरो जोंनि फिसाफोरखौ जेबो दाखालाम दे। खालामालै खालामा। ओइ संफ्ला, मा फाग्ला बायदि सोरजों रायलायगासिनो नोंलाय? एम्बुलै एम्बु। मा? एम्बु? बहा? ओरै बारो। फाग्ला फाग्ला एम्बु रायलायलाबायखोलै। गोदोरैनो थांसै। गोदोरैनो थांसै। फाग्ला एम्बु बायदि बारबाय थांसै नामा? बिराद बरिया एम्बुआ। गिबिया हामथारलामोन एम्बुखौ। आंनि गिनायखौ नों बोरै नुलायखोब्रा? आंलाय एम्बुसो बारसिननो मोनदों। फाग्ला बेबायदि बारसिनबायो होनबा आंनिखौ नायबाव नै। दे नोंनो गैया। फाग्ला थांलाबायनांगौ जाखोब्रा मानो? मा थल' रायखोब्रा नोंलाय? फाग्लासो जाबाय नामा नोंलाय? थांसै। बै रुवाथिखौ सोर एदावहैनो हायो दे बादिनि सानैजों? आच्छा मानि? आदा फन दावदैनि जायनो देरहागोन बेनोनो नैबे फैगौ आमथिसुवायाव जाहोनांगोन। जागोन दे, थां एदावहैथां। दे थां नों एदावहैथां, आं हले एदावहैग्रालै। र' नायनां बेखौ दिनै। थांगौ नै गनायसे फाग्ला गोनांजोर जोहोलावा। आगैनि ओंख्रि संनाया संख्रि होआब्लाबो गोथाव जायो, बानलु होआब्लाबो गोथाव जायो लै आगै, थाव सेरनायानो बिदै मोनजालायो। अरखाङाखैलै आगै नोंजोंनो नेरे नेने, नोंजोंनो दिं थिखि थिखि दिं। मा खालामदों नोंखौ आं? आयौ! मा जाखोसै? मा जाखो? मा जायामोन? खेरेन्दायखौनो गिनायाबोलै आयं, हरै थिउ एरगार हरबाय आं। दैज्लां बोथोरबाथाय बिदिनो बहा ओमफ्राय खेरेन्दाय फैयोथाय। हाना बेखौनो इसिबां गाबख्रावबायबाय जाम्बि गथ'। आदा फन दावदै। फाग्लालै नोंलाय।
हौनो बैथिंसो बैयाव नांगोल बायदि ओंखार फैलायनायनि बिथिं जागोनसो नामाब्रा नायग्रोनोसै ओइ संफ्ला औ बैथिंसो मोनगोन औ नामा बेयाव साखांनानैथ' ओरै बैयाव साहैनोसै जायोथ' ओइ गनसि मा? थ' बैथिं साइदिनि थ' औलै बैथिं दाखालि मोनलाबायथारदोंनो मानसिफ्रा बिथिंनो मोननो हागौ औ थ' औ बेयावनो साइदिनि थ' नैलै बेयावनो सानसै गंसे थाथारनांगौलै बेयावनो हा हनैलै ना फिसा मेला दंथारो आयै आयै नाया मेला दंथारमारलै आदा हनै जों सान निगिरनायथिं साफैब्रा समफ्लामोनहा ओइ समफ्ला बेयाव जोंसो सान निगिरदोंलै नोंस्रा दस्राथिं साय बे दै गोनां मानि नोंसिनि ना साग्रा होननानै दाखिनानै लाजोब हलै साबायसो थुथु थुथु जोंबोथु बिमा बिफानि खिनानै दोनखानाय बायदिसो मोनदों नामा रसोलाय सादोलै बाहायनो मा थिरालै बेलाय ओरै फैलाय आंहा नुखोब्रा फैनायनो बेलायब्रा बेलाय बहा बोरै एम्बुसो नङाबा माथोब्रा साला बेखौनो बुथारनानै एवजाहैसैलां ओइ जानो हामानो एम्बुआ आंजों रायलायखांबाय एसे गोबावसै फाग्लासो जाबाय नामाब्रा बेलाय एम्बुआ खि रायलायनो रोंबाय बायो नामा बेखौनो नागारथारालां साला फेन्दाया गिदिर गिदिरथारलै ओइ जावला नों जागोन ना जायाब्रा आं जानाय नङालै आं जाफेराखै गोथावथारसो नाब्रा गोथावथारलै गोथावथार जाबा हाथाय नांगागोनसो नोङो थु मामबार सानानै एम्बुखौनो नागिरलांबाव दिनै माबाफोर जायोबा आंनि दाय गैयालै आं हले बुंखाबाय हा नोंहालाय मा दाय थानांगौब्रा आं दाख्लै सासे मानसिनिफ्राय खोनानोसो जानो होनदों जुदि गोथावथारब्ला बुथारनानै नोंनोबो उनाव जाहोबावगोनसो आं ना ओइ थांदो खनसे ओइ जोंनि नाया गोमाब्ला नोंसिनि दाय जोंनाबो गोमाबा नोंसिनि दाय जोंनाबो नोंसिनाबो गोमाब्ला खावग्रानि दाय माबा मेगं मावासो मोनबायलां मा मैगं मावा मोनलाबायखोब्रा लावदुमनि खोथाखौ एसेबो सानफिनाखै नामा सानदों बेखौनो आंबो सानबाय थादों दा बावैसोनो नारदखौ मैदपुरियाव थिनहरनाय जासिगोन नारायण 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 महाराजानि जै जाथों नारद नों दा बावैनो मैदपुरियाव थांनांगौ लावदुम आरो रुपात्रिया माबोरै सोलिनानै दङ
बेखौ नायनानै फैनांगौ। जागोन महाराजा, बिदिब्ला आं थांनोसै। साबायखर। नारायण नारायण नारायण। होद नोंसोर दा लेंहरनायखौसो आं फैबायलै, नङाब्लाथ' आं फैलामोन। होद माजा माजाबा बुंबाय थायोब्रा नोंलाय। बे बिसासखौनो खालामाखैलै बिसोर। आंजों एम्बुआ सानसेखालि रायज्लायखांखाबाय। फाग्ला एम्बुआखि रायज्लायनो रोंबायबायलै। ए नंखायसो नंदोंलै बिसोरो। आंनि फिसाखौ बुथारब्ला जारलासो दं होनबावदों। जाम्बा गोथावथार, दा जाब्ला सिखानोसो बागोन बियो। सिखारबाय आंनि मासे। हे साला गिथारलै। होद नोंसोर हौरै नागिरहैदोलै, जों ओरै नागिर। दे जागोन दे। नै मासे मोनबाय नामा? आयै साला गिदिरथारमोनलै। होद एम्बुआ बेसेबां जाखोबा? होद बुरजा जाबायलै। होद थोबाय, आंदिनि थ'। बेखौलाय मानो थोबाव? गारहरदो। थोबाय सालाखौ। थोआखै माथोब्रा, सिनियाव जानो। थु। दाबो फैया जाखोब्रा गोथावथारमोनलै। हा बेखौनो एसे होफैजानो लुबैदों। थाबनो बेसेबां जुग्रुबाय थानांगौ जाखो? ओइ संफ्ला, मा जाखो? नोंनि बे गोथाव बुंबाय थानायखौ जों खोनासंनांसिगौ नामा? र' आं बेसेबां गोबाव जिरायबाय थानांगौ जों बेयाव? आरो बाव गावबागाव सैनाय दं नालाय बिहरदोब्रा। ए सैनायबो दंलायो बेना? दङनोलै। ए बिहरलै। ओइ आगे हाख्ले लाबोदोलै। आं सिगाङाव जाखांबाय। नै एम्बु बेदरा गोथावथारलै। फैगौ। नै फाग्ला जौआ। एम्बु बेदरालाय आगे हाख्ले। जहाय मा? है बोरै जाखोलै? थिगैनो दंना? हाब माथो जौआबो खुंख्लाथारब्रा आगे हाख्ले। जानोलै गावसो लोंनानै होफैबाय नामाब्रा बेलाय? होद लोंखोन्दाखौसो होफैयो नामा र' बेलाय? जानो। जौआलाय खमब्लाबो एसे गोसा जादों। एसे। ओइ नोंथां, नों बायाबा नागिरनो थांबावदोलै जौखौ। बबे जराव मोनोब्रा? औ बे संफ्ला बिथांनाव सोंदो। मोनायाव अबहाय मोनो? लायबाय थायोलै मानसिया। हे बोथोरना हरदोलै। इस मोदोमफ्रुलायथारबाय माथो। राननानै लादोलै रायजोफोर। बोथोरना हरदोरा सासे। बोदो। आं बोथोरबाय। आलसिया गोजाथारब्रा। बुथारनायावबो आलसिया, जानायावबो आलसिया। गोथावथारलै रायजोफोर जौखौ बोनानैसो लानांगौ नामा?
न' आरो बे जौआलाय ओरै हरदोब्रा गाबागाव उदैसोलै राननानै लालायदो रायजोफोर गाबागाव लोंनायखौनो नोंहा बाव लोंनोलै दे जोंहा एसे माबा खालामसै सिएस खालामसै नोंहालाय माबिलै नोंखौ बोरैबा मोनबाय आं मानो संग्रायलाबायखि मानोब्रा संग्रायलै जोंना जों माने गोदान सिलाथ' ओंखायनो क्लियारबो थालाय खालायो औ ए दे बारासो जाबाय नामा बिदि एम्बु बेदरजों जामुंजोंना थुब्लावबो जौ लोंदों नामा आफा लोङाखैलै बाजै लोङाखैलै आङो हामाहाय आफा जौ जिराखौ लोंनो हामा गाज्रि जिराखौ लोङोब्ला गाज्रियासो बाहा लायो आयं जों उन्दै मानसिफोरनि बिदिखौ लोंहोथारालै एम्बु बेदरखौलाय गैला मादै न'आव एसे दंबावो दाद गैलाबो होनो दंबावोबो होनो माब्ला लाबो फाग्लालै बियो जायालै बियो फाग्लालै मानसिया मा फाग्ला खालामोब्रा माबा बेलेगखौनो सोलाजोब्बायलै नों बे फाग्ला मा थाखाराबा जावलाबा आंजों गारबो जाबायलै साला जावलाखौ लोगो मोनाखै जावलाखौ दिनै लोगो मोनाखैलै जारौ नों सोर जाखो आंखौ माया होनो नोंहा सोरखौबा मोजां मोनखानाय दङ नामा जारौ जोंनाव थांनोबा फै आं नोंखौ बिराद मोजां मोनो फैदो थु थांगोन आं बेसे गोजान दंबावो आगै